Hello guys, आंनो माबा मोनसे बुस्थु दिन्थिनो ओइ माबा मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों मादैया दे रेडि जादो सिंगारनि नामखौ बुखारबाय आं मादै दा मा जाबावगोन नोंथ' जोंनि बसुमतारी टाइटेलखौबो बोखारबाय नेग्र गोसो ब्रेकिं निउज ब्रेकिं निउज एकदमबारे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं स्पेसियेलि सेंग्राफोरनि थाखाय लाबोदों बे भिडिअखौ ओइ सेंग्राफोर नोंसोरो खोनायाखै अबेबा माथो हांगारजों हाथफ्लाजों गारायलायनाय जादोंनो नोंसोर दासिमबो खोनायाखै हो रेडि जा खोनायाखैबा खोनासंहोनि आङो रेडि जाखादो थ' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां जाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदोलाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होफाबानो जाबाय फेसबुकाव नायदोंबा पेजखौ फल' खालामनानै होदो ओमफ्राय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै आंनि गोसोखौ गोजोन होदोलै मिथिगौना रायजोफोर बेनि थाखायनो साबस्क्राइब खालामनानै अल' खालामदो आं गोदान भिडिअ नोंथांमोनजों बिदिनो इन्टारेस्टिं लाबोबाय थागोन बिनि थाखायनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थौदो बिदिब्ला ब्रेकिं निउसखौ स्टार्ट खालामसै दे थाब हेलो गाइस आंनो माबा मोनसे बुस्थु दिन्थिनो ओइ माबा मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों मादैया दे रेडि जादो सेंग्राफोर नायनो रेडि जादों जायाखै नोंसोरलाय दे देखाय दे मा बुस्थु थाब देखाय मेरे साथ अभी मजा आएगा ना भिड़ो सेंग्राफोर आव मेरे साथ होनदों अबाव लोगो लादोलै मादै सेंग्राफोरखौ नोङो आव मेरे साथ होननानै आं हले गिलायलांबायसो दै थांनाया मोजां जागोन ना थाङैया मोजां जागोनथाय सानै हयै थांबानो जाबाय सेंग्राफोर ये देखो होनबाय थादों क्या हे मा बुस्थु बियो ये देखो थाब फोरमायनानै हो मानो कनफिउस खालामदों नोंलाय जल्दि खिथाना हो दे थाबनो गुस्सा दिलाता है वो मेरे को हांगारनि नामखौ बुखारबाय आं मादै दा मा जाबावगोन नोंथ' जोंनि बसुमतारी टाइटेलखौबो बोखारबाय बसुमतारी टाइटेलखौ बोखारनानै नोंथ' बिलिनियार ना माबा मोनसे टाइटेल लादोंमोन मोजां नायनाय जायाखै आङो मादै गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय थ' नायग्राफोर अडियेन्सफोर बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जेबो बुजिया जानो हागौ सोर हांगार बेफोरबायदि सानबाय थानो हागौ ना बिनि थाखायनो आं नोंथांमोननि साननायखौबो क्लियार खालामना होनि हांगार माने बैयो नेग्र गोसो बिनि नामखौ बोखारबायनो थक्टानिफ्राय बर' सेंग्राफोर नोंसोरो रेडि जादो दे दाथ' सिंगेल जाबायना इयो लायनोसै मा होनो ओइ सेंग्राफोर बर' सेंग्राफोर लागोन नोंसोरो इदिखौ गेसाव गोफोनबाबो लागोन आरोना लानायाव एकदमबारे रेडि दं आरोना सोरबाथ' माला गारगोन इयो निग्र'खौ इदि होननानै रेडि जागासिनो खोमा आं लागोन बे गारबा होननानै कमेन्टफोराव होनदों सोरबा दाबो टाइम दं बर' सेंग्राखौ लानायनि इदि होनदों मा टाइम दंबावो बेना बर' सेंग्रा लानायनि निग्र'जों थालाजोबबाय हाबा जायाबाबो दाबो सम दं आरो नोंसोरनि थाखाय दाबो लागोन आरो नोंसोरो हिनजाव मोनफेराखै आरोना हिनजाव मोनफेरै बायदि बाथ्रा रायलायो एसे आं लाजिबायलै सेंग्राफोर नोंसोरखौ ओमफ्राय सोरबा होनदों आं दं सना बे गारबाबो नों टेनसन लानाङा आं लागोन नोंखौ आं दं आं रेडिखा गोबां कमेन्ट फैना दंफैयो जोंनि बर' सेंग्राफोरनि नोंथांमोना आंनि बुंनायखौ फोथायाबा बै भिडिअखौ नायथां आरो बिनि कमेन्टआव हाबनानै नायथां अखा बायदि कमेन्ट फैना दंफैयो ओइ बर' लाजिया नोंसोरो जोंनि बर' सिख्लाफोर फैबावला आरो बेखौल' नुबाय आरो नोंसोरो इसिबां समायना बर' सिख्लाफोर दं मेरला समायना दं मोजांल' खामानि माव खामायग्रो मेरला बर' सिख्ला मालायनि जाखोन्दाफोरखौबो खालायफोरखौबो जालाबायनो नागिरखायो थ' आंनि बुंनाया नंगौना नङा कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय नोंसिनि मोजांनि थाखायसो आं बानायदों बे भिडिअखौ ओइ नाम बोखारग्रा सिख्ला नोंखौबो जोंनि बर' सेंग्राजों फैबा सिखा गोलाव लानानै होसिगोन गोसोआव लाखा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आं बेखौनो नोंथांमोननो आपडेट होदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंफोरा लाइक कमेन्ट शेयार खालाम चेनेलाव गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरो जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच थ' दिनैनि थाखाय बाय लोगोफोर मोजाङै था एनाखुन्दा जिबौ ओंखारदोंनो एकदमबारे सावला जोबजागोनबो थालिर दंफां गायजागोन बेनि थाखायनो एकदमबारे सांग्रांथि जा मोजां था